आलादा हादोर बड'लेण्डखौ दाबिनानै लोगोसे विदर्भ रायजो कुकिलेण्ड आरो गरखालेण्ड बे मोनब्रै रायजोखौ दाबिनानै दिनै फिन खेबसेबाव दिल्लीनि जन्तर मन्तराव जोङो 3 घन्टानि बे धरना प्रग्रामखौ लादों आरो बे धरना प्रग्रामनि गेजेरजों दिनै जोङो फिन खेबसेबाव भारत सरकारनिसिम जोङो मिन्थिहोनो सानबावदों जे बर'फोरनि जे दाबि जे आलादा हादोर बड'लेण्ड बे बड'लेण्डनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनानै होनांगौ होननानै जोङो बे दिल्लीनि जन्तर मन्तराव दिनै जोङो फिन खेबसेबाव जोंनि रायजो राजाखौ लानानै बड'लेण्ड हास्थायग्रा रायजो राजाखौ लानानै जोङो जोंनि मुभमेन्ट ग्रुपनिफ्राय दिनै फिन खेबसेबाव भारत सरकारखौ जोङो फोरमायहरनो सानदों। भारत सरकारखौ जोङो खावलायनो सानदों जे जोंनि जे बड'लेण्ड दाबि बे बड'लेण्ड दाबिखौ बिथांमोना थाबैनो सुस्रांनानै होनांगौ जाहाथे फैबाय थानाय समाव बे बड'लेण्ड जेंनाया सुस्रांजानायनि गेजेरजों जोंनि जे गोग्लैसोनाय ओनसोल जोङो बेवहाय गोबां जौगाथायनि खामानिखौ मावनो हायो। दिनै जोङो UPPLनि जानानै जोङो दिनै बे सोमावसारनाय हाबाफारियाव जोङो बाहागो लादों खिन्थु दुखुनांथाव दिनै गोबां बर'नि माखासे राजखान्थि हान्जाफ्रा दिनै जोंनि बे बड'लेण्ड मुभमेन्ट बा बड'लेण्ड डिमान्डखौ दिनै सापर्ट खालामाखै बा बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोना दिनै फैनानै जोंजों मदद होफैयाखै। अदेबानि जोङो थांनाय सप्ताहफ्राव जोङो नुनो मोन्दों जे माखासे राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना टिप्रालेण्ड बिनायाव बिथांमोना हेफाजाब होदों, ST बिनायाव बिथांमोना हेफाजाब होदों खिन्थु जोङो जोबोद दुखु मोन्दों दिनै जोंनि माखासे गेदेमा सुबुंफ्रा जाय बिथांमोना दिनै गिदिर गिदिर बिबानाव दङ, MP जानानै दङ, EMGM जानानै दङ, बिथांमोना जोंनि जे मोन्थाय बड'लेण्डखौ दाबिनायाव बिथांमोना दिनै जोंनो मदद खालामफैयाखै। बिनिखायनो जोङो दुखु फोरमायदों, जोङो हास्थायदोंमोन, जोङो लुबैदोंमोन जे बिथांमोनाबो जाहाथे फैनानै जोंनि बे धरना प्रग्रामाव बाहागो लायो आरो जोंनि जे लुबैनाय जोंनि जे हास्थायनाय बड'लेण्ड बै बड'लेण्ड बिनायाव बिथांमोनाबो मदद होफैयो जोङो बेखौ हास्थायदोंमोन। आरो बे धरनानि गेजेरजों जोङो दिनै फिन खेबसेबाव बर'नि जेसेबांनाखि गौथुमफोर दङ, संगठनफोर दङ, राजखान्थि हान्जाफोर दङ, जोङो खावलायनो हास्थायदों जे जोङो जेखि राजनिति खालामा मानो नैबे बड'लेण्ड दाबिखौ लानानै जाहाथे रावबो राजनिति खालामा, बड'लेण्ड दाबिनायाव जाहाथे बयबो बाहागो लायो आरो जोंनि बे बड'लेण्डनि जे जेंना बे बड'लेण्डनि जेंनाया थाबैनो सुस्रांजायो आरो भारत सरकारा जाहाथे थाबैनो जोंनि बे दाबिखौ मानिनानै जोंनो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ दाफुंनानै होयो। खौसेथिनि बेलायाव फैयोबाथ' बड'लेण्ड महरसे खौसेथि जानो हागोन बे बाथ्राखौ दा खौसेथिनि बेलायाव जोङो बेखौनो बुंनो हास्थायदों जेखि राजनिति हान्जायाव थाया मानो, जेखि संगठनफ्राव आफादफ्राव थाया मानो, जोंनि लुबैनाया बेनोल' जे बड'लेण्ड दाबिनायनि बेलायाव जाहाथे मोनफ्रोमबो आफादफ्रा, मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाफ्रा, मोनफ्रोमबो दोलोफ्रा जाहाथे ज' जानानै खामानि मावनो हायो, जोङो बेखौनो बे मुभमेन्ट ग्रुपनि जानानै जोङो गुरैयै खावलायनाय थाबाय।